जोङो गोबां गेलेगिरिफोरखौ नुदों। जाय गेलेगिरिया मोजां गेलेयो गोबां रां रुफाबो सोरजिनो हादों, सोरबा साख्रिबो लानो हादों, गावनि देहायाबो मोजां थायो। बेनिखायनो आंनि खावलायनाय नैबे दिनैनि बे पर्टेलनि गेजेरजों आं बेखौनो गासैबो नायगिरिफोरखौ फोरमायहरनो सानो, जाहाथे जाय जेरावखि गेलेया मानो, फुटबलानो जाथों बा हेन्डबलानो जाथों बा भलिबलानो जाथों बा खारनाय बारनायानो जाथों, जेखौ गेलेनो होननानै सानदों बेखौ मोजाङै गोसो होनानै गेलेयो आरो देरहासार जानायखौ गोसो होयो। आं बेखौनो खावलायहरो। लोगोसे गावनि देहाखौबो गोग्गो लाखिनायखौ नोजोर होयो। नाथाय गेलेनायखौल' मुङाव लानानै जुदि देहाखौ नों मोजां जोथोन लायाबा बेबो गोरोन्थि। बेनिखायनो गेलेनो सानोबा गावनि देहाखौ मोजाङै लाखिनांगोन, फेग्रा मुवाफोरखौ लानाङा, बेनिफ्राय गोजानाव थानांगौ। बेनिखायनो आंनि खावलायनाय, जाहाथे फुं बेलासे 1 घन्टाबाबो नोङो देहानि थाखाय टाइम होनांगौ, खारनाय बा थाबायनानै हक। बेबायदिनो जोंनि देहाखौ मोजाङै जोथोन लाखिबासो जों मोनफ्रोमबो गेलेनाय आयदायाव दावगालांनो हागोन आरो जोङो जोंनि बै थांखिफोरखौ मोनहैनो हागोन। दिनै जोंनि हलिचरन नार्जारि बिथाङा जोंनि बर' हारिनि सासे मोजां फुटबल गेलेगिरि जानो हादों आरो नैबे दा जोंनि अल इन्डिया लेभेलाव जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि अपुर्ना नार्जारिया जोंनि बर' हारिनि मोजां मुं लाखिबाय। बियो अल इन्डियानि केप्टेन जानानै दा गोबां गेमाव बाहागो लानो हादों। खोनानो मोन्दों बियो अलिम्पिकआवबो बाहागो लाहैनायनि सिनियर माबायाव बाहागो लाहैनो हानायनिबो मोनसे बेहा गोहो फैगासिनो होननानै जों मिथिनो मोन्दों। बेनिखायनो साफ्रोमबो गेलेगिरिफोरखौ आं खावलायनो सानो, जाहाथे गेलेनायखौ जोङो आखायाव लानाय लोगो लोगोनो मोजाङै गावखौ रोंगौथि गोनां पारफेक्ट सासे प्लेयार जानो नाजानाया जोंनि गोनांथि दं। बेखौनो आंनिफ्राय बे पर्टेलनि गेजेरजों खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।